गोजोन्थों नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय। आङो दिनैनि भिडिअखौ जोंनि गासै बर' हारिनि थाखायनो गोनांथि होननानै सानो आरो जोंनि गासै दैदेनगिरिफोरा बे भिडिअखौ नुथारनांगौ आरो नायथारनांगौ होननानै आङो सानो रायजो राजाफोर। मानो होनोब्ला दिनै गुबुन हारिया फिसा फिसौ हारिब्लाबो दिनै जोंनि जाहोनावहाय दिनै जोंनि थांनाय 10 बोसोरावबो एमपि इलेक्शन दिनै सरनिया हारि हिसाबै फिसा बयनिख्रुइ फिसासिन बेनो जोंनि बर' हारिखौ दिनै हाबनानै भाइरास बायदि हाबनानै बेमार बायदि खालामनाया मोनसे जोंनि बर' हारिनि माखासे दैदेनगिरिफोरनि गोरोन्थि होननानै आङो सानो। रायजो राजाफोर नोंथांमोनहा उइदाउट स्किप गासै भिडिअखौ नायखांजोबनायनि उनाव कमेन्ट खालामहर बे भिडिअआ जोंनि बर' हारिनि गोनांथि नंगौना नङा। दिनैहाय जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे हारिफ्रा एसटि हाबनानै जोंनि एसटिनि माखासे मोनथाफोरखौ धंस खालामबोगासिनो दङ। दिनैहाय जोङो नुनो मोनदों रायजो राजाफोर जोंनि भारत बर्षआव जोङो हिस्टोरिकेल हिसाबै जों नायनानै थाङोब्ला रावबो गावनि हारिनि थाखाय गावनि लेन्डनि थाखाय रावबो 5000निबो बारा गुबुन हारिया बेबायदि जिउखौ गारनाङाखै। दिनै आङो बार बुङो दिनै माबायावहाय झारखंड स्टेट बायदि मोनदों एफाराब बुरजा बिथांमोनहा थै गारनाङाखै गावनि हारिनि थाखाय गावनि लेन्डनि थाखाय। जोंनि ट्राइबेल लेन्ड ब्लक हिसाबैहाय ब्रिटिशफ्रा खालामनानै गालांजोबखाबाय जोंनो थागिबि होननानै, नाथाय जोंनि थागिबियावनो जोङो सेफटि गैयैखौ जोङो नुनो मोनदों रायजो राजाफोर। दिनैहाय जुदि भाइरास बायदि सोफैनायखौ जोङो नाहरदो प्रमद बर' मानगोनां बिथांनिबो गोरोन्थि आरो जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारमोननि बायदि गोरोन्थि। नैबेखौ नाहर नैबे पृथ्वीराज नारायण मेसदेवाबो दिनै जोंनि बर' हारिनि माखासे फैनाय जे सर्सफोरखौहाय दिनैहाय धंस खालामनो थांगासिनो दङ, गोदान पार्टि दानो थांगासिनो दङ। बेबायदि माबाफोरखौ सोर होखो, जेकफोरखौ दावखोनो हानाय माबाफोरखौ सोर होखो, लामा होखो? बेबायदिनो हाग्रामाजों थांलाय प्रमद बर' मानगोनां बिथांमोनजों थांलाय दिनै बिथांखौ गेरेमसा महरै सासे राफोद बेबायदि लेडार हिसाबै खालामफैनाया जोंनि बर' हारिनि एखेबारे फिफिलेखा बेबायदि मानसिखौ बेबायदि लाबोनाया रायजो राजाफोर। दिनै कुकि हारिफ्रा दिनै जोङो बड'लेण्ड मोननांगौमोन नैबे थांनाय बिटिआर जे एग्रिमेन्ट समावनो, नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय माखासे एखेबारे लबपाराफोरनि थाखाय जोङो मोनाखै होननानै जोङो सानो, बयबो जों मिथियो रायजो राजाफोर। दिनै कुकि हारिया दिनैहाय जांख्रिखांनायजों लोगोसे बिथांमोना मोननो थांगासिनो दङ बिथांमोना लेन्ड। दिनै जोंनि बर'नि नासयजानाय जोंनि हारिनि नासयजानायखौ जोङो नायोब्ला जोङो गासै दैदेनगिरिफ्रा खौसेथि जानानै जोङो मुभमेन्टखौ खालामफिननांगौ होननानै आङो सानो। रायजो राजाफोर नैबे बिथांमोना मा बुंनो हास्थायदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायदो आरो नैबे माबानि भिडिअखौ नोंथांमोनहा नुखाबाय, बिनि भिडिअखौबो आं एसे दामनानै होनाय जागोन। कुकिफ्रा मा बायदियै बिथांमोनहा मुभमेन्ट खालामगासिनो दङ। बिनि मडेल सिस्टेमाव हादोंबा नलबारि आउटसाइड बिटिसि दा ओंखायनो लिडारफोरखौ रिकुवेस्ट खालामबाय जाहाथे बेखौ खालामो आरो जोंनि माखासे जाय अरिजिनेल बर' मन्टाक्सटि खालामदों बिसोर दा गुबुन हारिनो जेनेरेल मानसिनो हा फानगासिनो दं, बाक्सायाव फानगासिनो दं। होनबा बे जोंनि एसटि हानि हाया गुबुनाव थांसै, होनबा बे अलरेडि ट्रेन्सफार जाहैसै। खिन्थु जोंनि बे मानसिया बिबुआ बर'आनोमोन खिन्थु गाव दा स्टे खालामबाय। गिबियावनो आं बयखौबो बर' रायजो राजाखौ खुलुमनाय थाबाय आरो आंनि जाय बिथांमोना निउस मिडिया लांफैदों बिथांमोनखौ आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर बावबाय। नंगौ बेखौ बे सार्टिफिकेट एसटि सार्टिफिकेट लानानै गोबां प्रब्लेम जाबाय थानाय, गोबां बाथ्रा दान्थेलायबाय थानायखौ गोबाव समनिफ्राय जाबोबाय थानायखौ बयबो मिथिबाय। बेखौ बार रिपिट खालामबाय थानांगौबो आं सानाखै। खिन्थु घटनाया जाबाय मा बे जिनिसा मानो जोबनो रोङा, बे जोबनो रोङैनि थाखायसो नैबे जिनिसावसो जोंहा खर' सानांगौबा जोङो नांबाय थानांगौ जानाया बेल' जादों जे बेवहाय जोंनि
संगठनफोर जोंनि गिदिर गोलावफोर बिसोरो मोजां मथन नाङोब्ला बिसोर मोजां मथन खालामोब्ला बे दाहालागै जोबसिगौमोन नाथाय बिथांमोनहा बे प्रब्लेमखौ फोथांनानै लाखिबाय थादों बेखौ जों बुजिनो मोनदों जे बिथांमोनहा माखासे गावसिनि सुबिदानि थाखाय गार्डिनि सुबिदानि थाखाय गुबुन पलिटिकेल पार्टिजों गुबुन पार्टि गभर्नमेन्टफोरजों लोगो लानानै गुबुन हारिफोरनि गभर्नमेन्टजों लोगो लानानै बिथांमोनहा बे जिनिसखौ फोथांनानै दोननो हादों गिबियावनो बुंनांगौ जायोब्ला बै 2009 निफ्राय जाय समाव बिपिएल गभर्नमेन्ट दंमोन जे समाव हाग्रामा गभर्नमेन्ट दंमोन बे समनिफ्राय जाबोदों दिनै नै आरो जों दाख्लैसिम नांनानै बे जिनिसखौ एखे सेम केस जिखुनु जों नांनानै 10 बोसोर नांबाय 10 बोसोर नांनानै जों दाख्लैसो दिनै देरहानायखौ मोनबाय इलेक्सन दाख्लै आरो बेयो मोनसे आरो लाखुमाबावनानै इलेक्सन गेलेबावबाय बेवहाय जुदि साहस खालामनानै जुजिनानै बेखौ माबा जों देरहाहोआ होननानै जाथिनि सार्थ होननानै जोंहा खुनु मोनसे बेनिफिट गैयाजासिनो जों बेखौ नांनानै दाख्लै फेजेननो हाबाय जों दाख्लै जे जिनिसखौ जों 10 बोसोर नांनानै बर' दैदेनगिरिफ्रा नाजाब्लाबो बा जोङो मा खायदायै खालामनो हागोन बेखौ जों आगोर मोनाखैमोन नाथाय जों बे पलिसिखौ लाखुमाबाय थानानै जों साहस खालामनानै दाख्लै बेखौ सिगाङावनो सासे दाख्लै जों सासे गोख्रों मोनसे संगठनखौ गेलेनाय एमपि 10 बोसोर जानानै बेबादि मानसिजों जुजिनानै जों दाख्लै बेखौ फेजेनबाय दिनै बिसोर थेवबो जेनाखै बे मानसिया दाख्लैसो आरोबाव बे आपिल खालामबावदों हाइकर्टआव आपिल खालामनाय दाख्लै डेट मोननै थांखांबाय बियो नुजायाखै आरो दा जोङो नै सुरनिया कसारिफ्रा दा मोनसे आरोबाव गोदान मोनसे नै मैया दाख्लै 16 तारिखआव मार्चआव बे मोनसे बिसोरो अर्डार दिहुनबावबाय जे दास देखाब्लाबो बै सुरनिया दास देखाब्लाबो बिसोर बे सार्टिफिकेटखौ मोननांगौ दास देखायनो बेबायदि मोनसे अर्डार दिहुनबावदों बे अर्डारा मा जागोन होनबा नै दाख्लै थांनानै जों सानदोंमोन जोब्बाय सुरनियाखौ फेजेननाय लोगो लोगो जोब्बाय होननानै जों सानदों जोंनि मानसिफ्राबो सानदों किन्तु जों मिथिगौ जोबाखै मानो होनबा बेजों लोगोसे माखासे इलेक्सन गेलेबावनो जों साबा बिसोरखौ आं दाख्लै आरटिआइ खालामबाय आरटिआइ खालामनायावबो बिसोर इलेक्सन नमिनेसन होदों नालाय बे पेपारखौ बिनायावबो आङो बे अफिसारफोरजों बेसेबां चेलेन्ज खालामो खालामोबा आरटिआइनि नियमखौ बिसोर मानिबावासै दाना बिसोरना ओरैबायदि गोसोआव दुखु मोनबाय जे जोंनि गुबुन माबाया सुरनिया बा जोंनि हारसा मानसि देरहालाङासै बर' मानसि सासे बे दिल्लीयाव देरहालांबाय नै बिनि थाखाय बिसोर गोसोआव ओरैबायदि सेन्टिमेन्ट लानानै थाबाय बे सेन्टिमेन्टआ जोंनियाव बिसोर एकदम मोखाङाव देखायबाय बिसोर दा जोंनि गासिबो खामानि बा जोंनि गासिबो अफिसनि खामानिफोरखौ मावनो गोसो गैया दा बे इतिमध्येनो आरोबाव बिसोर मा सुरनियाफोर दा आरोबाव बेखौ आपिल खालामदों आरोबाव मोनसे नै बेखौ दिहुननानै लाबावबाय जे दास देखायनो लाबावबाथ' बियो जोंनि जाथिखौ असमिया हारिजों बा गुबुन हारिजों एसिमिलेट खालामना होनाय जागोन असमिया नङा दास होननाय माने जोङो बेहाय आदिबासिबो दास दङ बाङालि दास दङ राजबंशी दास दङ असमिया दास दङ बे दास बायदि माने जुदि लायोब्ला जों एसिमिलेट जागोन दास टाइटेलानो जुदि लायोब्ला बेखौ जों कमिउनिटिखौनो नायाखिब्ला जेरै सुरुल कस होननानै मिथिबाय बेखौ बर' कसारि होननानै होदों बिसोरबो बेबायदिनो लाजोबसै होमबा जोंनि बर'आ जोङो गासैबो जों ट्राइबेल अरिजिनेल बर'आसो जों गोमाहैगोन गतिके जों ओंखायनो बेखौ होनो हाया जों होआ खिन्थु ट्राइबेल सुबुंखौ बिसोरो बिदों ट्राइबेल समाव बै समाव सिलापथानि मिथिङाव 2002 आव बिसोर जेला माबा लादोंमोन अडिअ लादोंमोन जे नोंसोर माने जाय मानसिया ट्राइबेलखा बर'खा राभाखा बिसोरो जेबो प्रब्लेम गैया नोंसोर गावबागाव अरिजिनेल फैफिन होनबानो ट्राइबेल मोनफिन थायो होमबा बे अरिजिनेल टाइटेलजों फैबानो नोंसोर मोनफिन थायो दा बिसोर सरन लादों होननानै शंकरदेव सरन लानाया शंकरदेव धर्म लानायाव जोंहा आपत्ति गैया बा जोंहा जेबो गुनाव गैया शंकरदेव लानानै नोंनि ड्रेसआ नोंनि भाषाखा नोंनि कालसारा थानांगौ जेरै गुबुन गुबुन धर्म लादों खिन्थु कालसारा दं जाथिया दं भाषाया दं बे थानायखाय खिन्थु जै शंकरदेव सरनिया लादों भाषाबो गैला टाइटेलबो गैला होमबा नों माजों गावखौ आइडेन्टिफाइ खालामना होनो जे आं बर' होननानै हय दा जों मिथिनो मोनदों बै समाव दास देखाजों लादों ओंखायनो बिसोर दास देखा होनदों रेखा रानि दास लिरदों खिन्थु बियो उनाव बर' होनदों जेला बर' नोंसोरबो जायहा लानो गोसो बर'ब्ला रेखा रानि दास बर'नि बिफाया सुरेन्द्रनाथ दासआ बियो बर' ओंखायनो बिनि फिसालाफ्रा जोंबो होनदों दा जायहा सोरबा सार्टिफिकेट दास लिरबायब्ला देखा लिरबायब्ला बिसोर गावसोरबो दा जों जेरै हाबा लाफैब्ला हिनजावा जों ब्रह्म लिरबाय बसुमतारी जानानै दं बसुमतारी ब्रह्म लिरफैयो बेबायदिनो नोंसोरबो बेबायदि लिरबानो बे ट्राइबेल प्रब्लेमा सल्भ जायो खिन्थु बिसोर बेखौ लानो गोसो गैया बिसोर मा जों दास देखायनो लागोन नोंसोर दास देखायनो लायोब्ला जोङो नोंसोर बर' जायाब्ला नोंसोर दोनथुम मोनो सरनिया जायोब्ला सरनिया नटिफाइड नङा ओंखायनो जों बे जिनिसखौसो जोङो जेनुइननेसखौसो जों नागिरदों जेनुइन जानानै फैयोब्ला जोंहा बुंनांगौ गैया आरो बिसोरो मेम'रेन्डाम होबाय थादों बै समनिफ्रायनो जे जोंनो एसटि सार्टिफिकेट जोंनो एसटि होनांगौ होननानै बिसोर मेम'रेन्डाम होदों जेला बे मेम'रेन्डाम होबाय थादोंब्ला बिसोर बे मेम'रेन्डामखौ खालामनानै लाना फैदों दिल्लीनिफ्राय
दिल्लीनिफ्राय खामानि लाना फैबा जोंहा जेबो बुंनांगौ गैया बिसोर बिराद मेम'रेन्डाम हरदों आरो बिसोर बे सर'नियाखौ खालि माने बिसोरो गावसोर मा टाइटेल मा संस्कृति मा मायाव सोलियो समाज सोलियो बे गावसोरना न'नि देखा बे लिरनाय दङ आरो ट्राइब्स अफ आसाम होननाय दङ बेवहाय जोंनि टाइटेला मा बर'फोरनि टाइटेला मा बे रोखा दङ जों बेफोरखौ नांजोबबाय दा खिन्थु जानायखौ होबावनाया साननाय मा सिगाङाव होनाया जाहैदों 2009आव प्रमिला रानीनि दिनाव होबाय जे बिसोरो सर'नियाफोरनो बिसोर बिबाय थादों खिन्थु हय सर'नियाफ्रा बिदों खिन्थु बिसोर नटिफाइ जायाखै बिसोर नटिफाइ जायाबालानो बिसोरनो होनांगौ होननाय खारनावनो जोंहा भुल जादों जे आसल बर'फ्रा नोंसोर बर' जानानै फैफिनदो बर' टाइटेल लादो ट्राइबेल थुनखौबो रेजिस्ट्रेसन लाखाबाय टाइटेल बर' जानानै फैफिनदो खिन्थु बिसोर फैयाखैब्ला बोरै मोननांगौ नटिफाइ जायाब्ला सापस जों बुंनो लादो जोंनि बर' एखे आसामावनो कार्बि आंलंआव जोंनि बर'जों डिमान्ड खालामगासिनो दं जोंना एग्रिमेन्टबो दङ दिनै कार्बि आंलंनि बर'खौ मानो एसटि सार्टिफिकेट होआखै दिनै बिसोरा जेबो नटिफाइडबो नङा बे जायगानिबो नङा बा बे जायगानिबाबो बिसोर नटिफाइड नङा दा बे जायगा दा बिसोर जेबो माबा गैया जोंनि बायदि बेबायदि रिलेटेड माबा गैया एखे माबानि नङा कमिउनिटिनि नङा जोंहा एखे कमिउनिटियानो जों मोनाखै खिन्थु बिसोर बेबायदि नङैयावबो बिसोरनो होनांगौ बिना बोरै होनखो बिदिबा जोंनि 6 जनगोष्ठिया बिदों बिसोरनोबो होदो आरो जोंनि कार्बि आंलंखौ होदो बे जुदि सर'नियाफोरनो होलाबायनो हायोब्ला बे सर'नियाफोरनो होनो हायो दा सर'नियाफोरनो होनाया बेखौ लाबो खालामनाय जों बेखौ बुजिनो हागौ जे बेजों लायोब्ला बिसोर फैगौनि इलेक्सनावबो आरो गेलेबावगोन बे दास देखायनो गेलेगोन आरो बिसोरो बे माने जोंनि बर'निखौ एसिमिलेट खालामनानै जोंनि बर'खौ फोजोबनाय बे जोंनि थाखाय बिराद मोनसे थ्रेटेनिं जोंनि थाखाय मोनसे गाज्रि मानो होनबा जोङो बेखौ होयोब्ला बे जोङो बे एसटि सार्टिफिकेट बिसोरनो होयोब्ला बेबायदियावनो होयोब्ला बे थाखाय जोंनि थाखाय बिराद गिदिर बान्था मिस्टेक 10 बोसोरजों खाथिनाङो खहा जाबाय 10 बोसोरखाय 2009आव आं खोन्थानोसै नैबे जों दा बेखौनो थाखाय केस होदों दा जोंनिया बेखौ लाबोनानै जोङो दुखु मोननानै मैया जों आदित्य खापटारिखौ केस होबाय ट्राइबेल संघनि जेनेरेल सेक्रेटारि बियो मैया होबाय जोङो बेयो केस नाम्बार 45/2024 मैया 29/06/2024 बेहाय जों होबाय बेखौ बियो बे जे मोनसे इलिगेल मानसिफोरनो बे सार्टिफिकेट होनांगौ होननानै बियो बै समावनो 2009आवनो बियो मोनसे माने गासैबो इन्सट्राक्सन हरदों जे आसाम गभर्नमेन्टनि माबा बे मोनसे इन्सट्राक्सनखौ मोनफ्रोम डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरनो हरदों जे सर'नियाफोरनोबो बर' कसारि राभा होननानै सार्टिफिकेट होदो होननानै बे इन्सट्राक्सन हरदों दा बे थाखाय बै समनिफ्रायनो बे समावनो बेहाय प्रमिला रानी मेडामनि बियो बे माइनास दंमोन बे प्रमिला रानी मेडाम 2009आव बेजों होगोन बेनि उनाव होनानै बे जोङो 2014 दहाय आदा बुंनाय बायदि 2014आव जोङो इन्टारिम अर्डारजों जों बेखौ बे इन्टारिम अर्डार रिसिजनजों जों बेखौ हाइकर्टआव जों बेखौ फोजोबबाय बियो बेहाय बेबायदि खुनु नटिफाइ नङैफोरनो होनो मोनला हाइकर्टआव अर्डार होबाय हाइकर्टआव अर्डार होसेयावबो आरो माने बे दाना बे समाव गेलेनो मोनला बेखौ गेलेखांनायनि उनाव सेकेन्ड टाइम बे गेलेनो मोनलामोन 2019आव खिन्थु 2019आव गेलेनो मोनला बेनि सिगांनो जोंनाव आरो जोंनि लिडारफोरनाव मा मोनसे जों मा षड्यन्त्र फैलायखौ मा मोनसे 2018आव चन्दन ब्रह्मआ मोनसे होफिनबावबाय चन्दन ब्रह्मआ जेब्ला होबाय बे चन्दन ब्रह्म होनायजोंनो बे एखे सार्टिफिकेटखौ लानानै बेहा आरो गोरा जाबावबाय बे 2019आव गेलेबावबाय 2019आव गेलेबावनो मोनबावबाय बियो होमबा आरो बे 2000 जेला जोंना नैबे 2014 जेला जों इन्टारिम अर्डार होयो हाइकर्टनि अर्डार होयो बे समाव आदित्य खापटारिया होनबावबाय एफिडेभिट होदों जे बे एफिडेभिट होबाय बे जे दास टेकाफ्राबो बर'नि टाइटेल होनना बुंबाय सर'नियाबो दास टेकायाबो बर'नि टाइटेल होनना बुंबाय नोङो माब्लानिफ्राय बर'नि टाइटेल होनानै बेखौ नोङो बोरै हारसिङै होननो हागोन ओमफ्राय नों बोरै एफिडेभिट होनो हागोन बेबायदि एफिडेभिट होबाय बियो दास टेका दा बिनि एगेन्स्टै जों बेखौ नांदों जे नोङो बिनि एगेन्स्टैबो जों बेखौ दा केस खालामनांगौ बेनो जादों जे नोङो खेबसेल' नङा खेबनै नङा खेबथाम नोङो दा आरो सर'नियाफोरजों थाफानानै बियो गासिबो बिसोर माबा इनस्टिटिउट खालामबाय थायो जे बिसोरनोबो होनांगौ होननानै खिन्थु जोङो आं बेखौ मिथिबाय जे जोङो सर'नियाया मोननायनि थाखायनो जोंनि बर'फ्रा अरिजिनेल ट्राइबेल डिक्लेयार जाबाय होनना मिथिनानै एसेयावबो बे दिनैसिमबो बे एखे खामानिखौ मावगासिनो दं जायनि थाखाय बेबायदिखौ जोङो बे मानसिखौ जों दाख्लै थांनाय बारावबो बेहा प्रेसिडेन्ट दोननो नांला होननानै जों बुंदों ट्राइबेल संघफोरखौ नाथाय बे मानसियानो दिनै 30-35 बोसोर बोरै जेनेरेल सेक्रेटारि जाबाय थाखो बेखौ जोंनि लिडारफ्रा जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि मानगोनां एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन्द्रखौ आं खावलायो बिथांखौ आरो प्रमद बर' सारखौ खावलायो जे बिथांमोना बिनि सायाव नायनांगौ जे मानो होनबा जोंखौ अलखदाव खोलैनायखौ जों सासे दैदेनगिरि जों बोरै मानिबाय थानो हानो जों बिनि थाखाय केस होदों सोरबा दुखु मोननो हागौ केस होदों आं होदों आं स्पेसियेलि बेखौ बे आदित्य खापटारिखौ आं होदों बेखौ आरो नैबे समाज फोरोंनायखौ जों आदानिया 1 नम्बर होदों आरो जोंहा जुजु जानानै होदों मानोना जाय जाथिनि थाखाय जोंखौ एथ' गिदिर अलखदाव खोलैबाय बेखौ जों बोरै नायनानै थानो
जों सासे victimized मानसि जों आं victimized family मानसि आं सासे martyrs family मानसि आंनि फंबायाबो बे आन्दोलन फैदों आंहा बिथा गाबनाय दं जायनि थाखाय आं खैमोनबालाय मा जानो खिन्थु बेबायदि जातिखौ अलखदाव खोलैनायाव गैया ओंखायनो बे जातिफोरा जाय अलखदाव खालामगोन बिनि थाखाय हाजार बारबो केस होगोन आंनो नोजोराव थांगोन नांगौ थैथों बिनि थाखाय आंहा जेबो आखेर गैया दिनै आं बुंबाय बे ना 2009 होनाय प्रमिला रानी दिनैनिफ्राय होनायनिफ्राय नम्बर ब्रह्मफोरा 2014 गेलेदों 2018 चन्दन ब्रह्म होनायनिफ्राय बेजों बियो सेकेन्ड टाइम गेलेदों आरो थार्ड टाइम गेलेबावनो थाखाय बियो थार्ड टाइम गेलेनो थाखाय बियो थार्ड टाइमाव गेलेनो आं बिनि थाखाय जायनि थाखाय आं एक्सपिरियेन्स लादों जे आं नमिनेसन होबाय थादोंमोन जे मोनसे सासे मानसिखौ बै समाव जों नमिनेसनाव जुदि होबथानो हायाब्ला मा बेखौ होबथानो हायाब्ला बेबायदिनो गेलेबावगोन होननानै आं साननैनि बिथोर खालामनानै दाख्लै होबथादों दाख्लै होबथानो हायामोन दानि देरहालांनायफ्राबो खुनु दुदा दुनानै लाब गैया मानो होनबा बियो दाख्लै सार्टिफिकेट जोङो 2018 जोङो हाइकर्टआव अर्डार मोनबाय मोननानै गैखाला बे बर' कसारि नंला होनना बे केन्सेल थांबायमोन खिन्थु बे 19 जों नमिनेसन साबमिट होयो बे मा लादों बियो बे बर' कसारि होनना लादोंमोन बिनि उनाव मा लादों बियो राभा होननानै लाबाय दाख्लै राभा होननानै जेला लायो होनबा बिनि गासिबो स्क्रुटिनि खालामनाय समाव जों मिथिखाबाय बियो आं जाबुथियो माबाखौ खालामखाबाय होननानै साननै सानथामनिफ्राय बुंगासिनो दं आं हाइकर्टनि आंहा उकिलफोर दंखायो आं जाबुथियो माबाखौ खालामजोबबाय आंनि नमिनेसनखौनो हमथानो हाया होनबाय आं सानबाय बेवहायनो आंहाबो बे माबा मोनसे पुलिस खालामनो नायनि बेबायदिनो दोनबाय बेखौ गेलेखागोन माथो जों हमथानो हाया कर्टसके गेलेबाय दाना जेला स्क्रुटिनियाव मोनो होनबा बिनि सार्टिफिकेटआ मा दोनबाय बे उमुगनि ओरै बेहा गासिबो डकुमेन्टआ दंजोबो जोब्बाय बिनिया जोब्बाय लांसावसो बुंहां माने बे रिटार्न होनसांबाय माबा नोंनि माबा बुंनांगौ नामा होनबा जों अबजेक्सन होनांगौ बुंबाय अबजेक्सन माने मा बिनि सार्टिफिकेटआ मा होनबा बे मैया सार्टिफिकेट बर' लादोंमोन दिनै बे सार्टिफिकेटआ मा राभा होननानै बुंबाय बिनि सार्टिफिकेटआ मा होनो राभा नै बेनो दानला बे राभा होननानै लाबाय बे होनबा जे राभा होनना लाबाय बे बोरै बे राभा बे राभा सार्टिफिकेट बोरै मोनगोन होनबा बेखौ जों अबजेक्सन बे राभा बर' बेखौ दानो ब्लेक क्लियार खालामो होनबा बे कन्टेन्ट होनबाय होनबा बेखौ होनबा बिनि केस बेखौ दोनथ'बाय गाबोन बिनिखौ माबाखासै बे नलबारि डिस्ट्रिक्टआव लादोंनानै नलबारि डिस्ट्रिक्टआव बेखौ कन्फार्म खालामबाय अखानायै मोनासै अखानायै जोंनो बे जोङो स्पिकिं अर्डारखौ होबाय स्पिकिं अर्डार होबाय जे बियो बे नलबारि डिस्ट्रिक्टआ दिहुननाय नङा होननानै बे राभा खिन्थु बे राभाजों बारलांबावोबा बेहा सार्टिफिकेट दङ आंहा बेवहाय बिनि सार्टिफिकेट भेलिड ना इनभेलिड आंहा जास्टिफाइ खालामनो हाजोबो माबा गैया पावार गैया होननानै बेखौ रिटार्निं अफिसारा बुंदोंमोन आं जुदि केन्डिडेटआ बेखौ अबजेक्सन खालामामोनब्ला बाहाय आबावबो खालामाखैमोन होनबा सोरबा खालामनो बिसा इन्टेनसन गैया बा बिथांमोनहा बेखौ बिनि सोमोन्दै इथराब नांनो थाखाय माबा गैया प्रिपेयार नङा खिन्थु आंहा बिनि थाखाय नांगोन प्रिपेयार आं होनदों जेनेबा माखासे मिडियाजों नोंथांमोनाबो माखासे मिडियाजों बुंदों जे बिसोर सोरबा बिपिएस सोरबा इउपि बिलखौ फेजेननो बा माबा मोनसे भट खहा खालामनो थाखाय गेलेयाखै आरो आं होनखादों आंनो भट नाङा आं भट गेलेनो थाखाय बा आं एमपि जानो थाखाय आं गेलेयाखै खिन्थु आं जेला बेखौ फेजेननो हाबाय आं बेहाय होनखादों आं सासे आं देरहाबाय आं एमपि जानो हागौ खिन्थु आं देरहाबाय खिन्थु आं सोरखौ एमपि बानायहरबाय जों बानायहरबाय दा जों बानायहरबाय जोंनि टिमआव जों बानायहरबाय दा एमपि बानायहरबाय खिन्थु बेखौ जायो मोननानै थाङोब्ला बे रिटार्निं अफिसारा बे अडिसि बेखौ होननांगौ जे बिनि सार्टिफिकेटआ गेलेनाय एमपि आरो जुदि अबजेक्सन होग्रा गैयाब्ला बे थांदोंमोन आरो बे थाङोबा बे देरहालांदोंमोन बेवहायसो दुखु मोनदों जायनि थाखाय जोंखौ बेखौ बार बेबायदि भुल खालामबाय थानाय जोंनि दैदेनगिरिफ्रा मिथिनानैबो आदिथ' खाख्लारिया बायदिया बेबायदि खालामबाय थासेयावबो रावबो बेखौ माने बेखौ जेनेबा बिनि भटखौ सोलायहोआखै बेखौ बेबायदिनो दोनबाय थादों आरो बे सरनियानि प्रब्लेमखौ बे एससि प्रब्लेमखौ जेरै बर'नि बे प्रब्लेम बेखौ फोथांनानै लाखिबाय थादों फोथांनानै लाखिनायनि खारनाव दङ जे बिथांमोनहा माबा मोनसे गेम गेलेगासिनो दं खिन्थु जोंहा जाथिया लस जागासिनो दं बे लसखौ जों दा दिनै जोङो सरनियाखौ होदों बियो एथ' बोसोर 10 बोसोराव बेसेबां बेनिफिट लादों बियो बेखौ गभर्नमेन्टआव होफिननांगौ बेखौ जों मोना जों मोननायनि थाखाय जों नाङाखै जोंहा जों बेसेबां नांनायनि थाखाय जों फैसा खरस थांदों जों बेनि थाखाय गोसो गाबाखै जों जेबो आक्षेपबो मोनाखै खिन्थु बे मानसिया होफिनगोन बे मानसिया होफिननांगौ बियो जोंनि ट्राइबेल एरियानि थाखाय जोंनि क'क्राझार एरियायाव बेसेबां डेभेलपमेन्ट जानांगौ बे डेभेलपमेन्टआ जानांगौ दिनै जों सोंदों डिसिजनाव इलेक्सननि आवगाय सोंदों जे बियो बेहा बेसेबां फान्ड माबा खरस खालामदों बेनो बेखौ आं जेबो मिथिया होनबाय क'क्राझार डिसिया होनबा आं मिथिया मानो मिथिया नों बे सासे बे डिसि सासे एमपिनि माबाखौ बिनिफ्राय मा बियो बावहाय माबा खालामाखै बिनि माबाया माने नडेल डिस्ट्रिक्टआ बे नङा नडेल डिस्ट्रिक्टआ बे नङा होनना बुंबाय नडेल मास्टार माथो बे बाक्सा जोंनि क'क्राझार चिरां बाक्सा जानांगौ मानोना बे मोनथाम डिस्ट्रिक्ट गोलैयो खिन्थु बेहा आं जोंनिफ्राय जेबो मिथिया होनबाय मानो मिथिया बियो बिनि नडेल डिस्ट्रिक्टआ माबा होनबा नलबारि होनबाय नलबारि आउटसाइड बिटिसि बे आउटसाइड बिटिसि बे गाव जे जायगायाव थायो बे जायगायाव बिटिसि खामानिखौ मावगासिनो दं जायनि थाखाय बे माबा सार्टिफिकेट दिहुननाय माबा
दा जायनि थाखाय जोंनि मानसिफ्रा जों रावबो मिथिया जे बेसेबां थाखा खरस खालामदों मा मा लामा मावदों दालां मावदों जों बर' एरियायाव हक हारसा एरियायाव हक बा जिखुनु बिटिसि एरियायाव माबहाय मा मावदों बिनि जों जेबो सिन्था गैया जों नुवाबो मिथियाबो मानो होनबा बियो बिनि मडेल अफिसाव बहायसो जों डिसिनाव होदोंमोन बेखौ जे जोंनो बे माबाखौ नांगौ होननानै डिसिया ओमफ्राय बहाय आं दा बे मडेल अफिसा बे नङा होमबा नायदो दा जोंहा बेबायदि गोबांथार जों बिराद प्रब्लेम दा बे दिनैया जों दा जे बे फाइट नांनायाव बे मोनसे रिलेटेड जों बिराद दं दा बहाय जों दा दाख्लै 6 सिभिलनि खोथा फैदों गुबुननि खोथा रायफैनाय बहाय दं दिनै जों बे खोथाखौ बुङोब्ला गुबुन सानाव बुंगोन खिन्थु दिनै बे एसटि जातिफ्रा जों नब कुमार सरनियाखौ केस होबाय मैया बियो 46/2024 मैयानि केसाव मैयानि तारिखआव 9/06/2014 आरो खोथा 46 दा बे सानै मानसिखौ जों केसखौ होबाय आरो बिनि बादै जों दा नैबेनि थाखाय जों गुवाहाटियाव केस होनांगौ मानो होनबा जे जिनिसखौ नटिफाइ जोंनि मानसिफोरनि सार्टिफिकेट होनो मोना दास टिका हिसाबै मोना बे जिनिसखौ जोङो आवगायावनो जोङो बेखौ दाबो भिडिअ खालामखाबायमोन खिन्थु बिसोर बेखौ हराखै आरो हरैनि खारना मा बिसोर बेखौ फोथांनानै लाखिदों मानो होनबा सासे मानसिखौ जुदि नागिरनांगौबा जों सासे मानसिया कमिउनिटि जेरै जोङो दा लेगेसि डाटा जोङो एनआरसि फरायनानै माबाखौ दिहुननो हायो जोंनाबो बेयो बेजों जों लेगेसि डाटाखौ होबानो बे मानसिया बर' ना हारसा ना मा टाइटेलनि मानसि बेखौ मोनहैयो होननानै बुंगोन खिन्थु लेगेसि डाटाखौ एकदम बिसोर मा दानि बे नैबे अनलाइनजों लाहोनाय आरो दानि बे गोदान माबायाव दाख्लै केबिनेटनि माबा डिसिसन लानायाव बे जिनिसा गैया बे लेगेसि डाटाखौ होआखै लेगेसि डाटा होयोब्ला नों माबे हारिनि माबे मानि बेखौ मिथियो जायनि थाखाय नैबे जिनिसखौ इलिगेल खालामबाय थानानै जोंनिखौ नाख्रेबबाय थानो थाखाय बे जिनिसखौ खालामदों ओंखायनो जोंनि लिडारखौ रिकुवेस्ट खालामो प्रमद बर' सारखौ जों रिकुवेस्ट खालामो आरो जोङो दिपेन बर' सारखौ रिकुवेस्ट खालामो जे सरनियाफोरनो होयोबा लेगेसि डाटा नायनानैसो ट्राइबेल सुबुंखौ होनांगौ होननानै बुंनांगौ लेगेसि डाटा नायदो बे मानसिया अरिजिनेल बर'बा आरो जोबनायाव बियो बै गावनि टाइटेल अरिजिनेल टाइटेल बिबै बिबौनि टाइटेला मामोन बेखौ लानांगोन नैबे जिनिसखौ लाफादेरनाय होदेरहैनांगोन होमबानो मिथिगोन बे सार्टिफिकेट नङाब्ला आंबो दास टेका खिन्थु नोङो दास टेकाबाबो बै अरिजिनेल जेनेरेल कास्टनि अरिजिनेल असमिया अरिजिनेल गुबुन हारि बेयो खिन्थु बर' नङा दा बेबायदि मानसिया लाखोमानो नागिरगासिनो दं बिनि थाखायनो बे जिनिसखौ खालामदों बे जोंनि माखासे गुबुन हारिनि प्रब्लेमफोर दङ बेखौ जोंनि दैदेननि गेजेराव बिजिरदो दा ओंखायनो लिडारफोरखौ रिकुवेस्ट खालामबाय जाहाथे बेखौ खालामो आरो जोंनि माखासे जाय अरिजिनेल बर'मोन दास टेका लादों बिसोर दा गुबुन हारिनो जेनेरेल मानसिनो हा फानगासिनो दं बाक्सायाव फानगासिनो दं होनबा बे जोंनि जेनेरेल बे जोंनि एसटि हानि हाया गुबुनाव थांसै होनबा बे अलरेडि ट्रेन्सफार जाहैसै खिन्थु जोंनि बे मानसिया बिबि बिबौआ बर'आनोमोन खिन्थु गाव दास टेका लिरबाय लिरनानै दाना बै गुबुन जेनेरेल मानसिया फाननो दास टेका नालाय बे जेनेरेल नालाय फाननो मोनबाय होनबा जोंनि ट्राइबेलनि हाया थांनानै दंहैयो बे लस बे जिनिसखौ ट्राइबेल जुङाव हमनांगौमोन जोंनि ट्राइबेल जुङा खालि सार्टिफिकेट फाननायनिल' थायोब्ला गुबुन हारिनो फानबाबो फैसा मोनो लायोब्ला हारिया मा जादों ट्राइबेलनि समनि मेन खामानिया मामोन बेखौ मोजां इन्सट्राक्सन होआबालानो बेखौ मोजां बुजायाबालानो खालि सार्टिफिकेट फाननानै जानायनि थाखायल' खालामोब्ला बे जिनिसा जाथिनि थाखाय बिराद गिदिर भुल जागोन दिनै बेखिनि बुंनाय सोरनिबा ट्राइबेल समनिखौ जोङो डाइरेक्टलि सोरबा सासेखौ बुङाखै खिन्थु बेबादि खालामबाय थायोब्ला जों सोरखारखौबाबो सोरखार डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौबाबो इन्डिभिजुवेलबाबो जों केसखौ होनांगौ जाहैगोन संगठनखौ नङा इन्डिभिजुवेल मानसिखौ जों केस होनांगोन।